न'फोरखौनो लुनोसो बालायलांबायलां मा एसटि सानफ्रामबो एसटिनि दावराव लोगोफोर। न' लुनानै हर सान खामानि मावलायलायनानै मा लाबबावब्रा, मा एसटियानो दावराव सानफ्रामबो एसटि होनायनि। मबाइल बोलाबबानो एसटिनि दावराव। खुलुमबाय लोगोफोर, आंनि एमएन फेमिलि ब्लग चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो लोगोफोर। दासान्दि बहुद दावराव ना एसटिनि थाखायनो लोगोफोर। खालि एसटि मबाइल बोदलाबबानो एसटिनि दावराव। बुङा नंबाबो बुंनांगौ जालायलांबाय। जों पाब्लिकलार' बुंबाबो रज'खाया नालाय गङानो। एसे गथ'फ्रानो स्टुडेन्टफ्रानो इसिबां हब्रागासिनो प्रटेस्ट खालामगासिनो, थेवब्लाबो गङानो रज'नो नागिराखै माथो। आरो गोजौ गिदिरनि मानसिफ्रा मा गावजों गावसो आसि थुलायलायगासिनो ना लोगोफोर। खिन्थु बेफोरखौ रावबो गाथेलायाखै। न' लुनायखौनो लुला नामा नंलायलांबाय आं रागायानो लोगोफोर। मा सानफ्रामबो एसटिनि दावराव, एसटि होबा मा जागोन, एसटि होआबा मा जागोन सानफ्लांलायलाङो एखमबा। एसटि होबा जोङो बर'फ्रा ट्राइबेलफ्रा बिसिनि आथिं सिङावसो थानांगोन नामाबो नंलायलांसै। मावबाबो दांबाबो खालि एसटिनि दावराव, मबाइल नायबानो एसटिनि दावराव। मा खालामबा एसटि होनो नागिरनायखौ बन्द' खालामनो हागोन सानबाबो सानख'नो हाला ना लोगोफोर। बयबो बुंबाय पाब्लिकफ्रा ससियेल मिडियायाव, जायनो ससियेल मिडिया सलायो बेफोरनो बुंबाय, थेवब्लाबो गं रज'आ। गावजों गावसो आसि थुलायबाय थायो गोजौ लेभेलनि मानसिफ्रा। जों गाहाय लेभेलनि मानसिफ्रा बुंनाया खुनु गङानो रज'आ, नंगौना नङा? हर सान मावनो दांनो सान्थि गैयिसो जागोन माथो एसटि होबा, लामा ससे ओंखारनो हायि बायदि। दाथ' होगोदानावथ' जेबो जानाय नङा, नंगौना नङा लोगोफोर? देनां उनाव एसटि जालाङोबा गावसोर एमपि एमएलए इलेक्सन केन्डिडेट दारायनो मोनोब्ला, जुदि गावसोर देरहालांबाय थायोबा, होमब्ला सरकारा सोरनि जागोन? जोंनि ट्राइबेलनिथ' जानाय नङा। सरकारा बिसिनि आन्दारावसो जागोन। होमब्ला बर'आ आरो आथिं सिङाव एब्रेनानै थाबावदो। गोदो जेरै आथिं सिङाव थानांदों बेबायदिसो जालांनो हमगासिनो दानि दावरावखौ नायोबाथ'। स्टुडेन्टफ्रा बेस्राफोर इसिबां जाया लोङा, उन्दुनाय गैया, गांनाय गैया, उखैनाय गैया खालामनानै हब्राबायगासिनो दं फरायनाया बेखार जासिगोन होननानै। खिन्थु रावबो गोजौ लेभेलनि मानसिफ्रा गङानो बायाखै। होमबा मा जानांगौ? एसटिखौ होयोबाथ' मा जागोन? जोंनि ट्राइबेलाथ' जखायसेल' होनजायो, बिसिना जखायनै। होनबा जों ट्राइबेला अबाव एब्रेनानै थागोन बेखौबो साननो लागा जाबाय। खिन्थु गोजौ लेभेलनि मानसिफ्रादि साना हनै। बुङा नंबाबो बुंनांगौ जायो दा एसटिनि थाखाय। मबाइल बोलाबबानो एसटि नुयो, मबाइल बोलाबबानो एसटिनि दावराव। खिन्थु रावनिबो खोथाखौ रावबो गोजौ लेभेलनि मानसिफ्रा खोनासंनायखौनो नुवा माथो, होनायखौनो नुवा। माबा एसे गेद्दा बुंनायखौनो खोनाया माथो गोजौ लेभेलनि मानसिफोरखौ। माबा गोजौ लेभेलनि मानसिफ्रा बुङोल' खालि जेबो माबा गैयाबा होजायो, जोंनाव ट्राइबेल जाथिनाव जेबो माबा अबजेक्सन गैयाबा होजायो, खालि बिदिखौल' खोथाखौल' बुङो माथो। एसटि होयोबा मा जागोन, एसटि होआबा मा जागोन बेखौनो जेबो खोथाखौनो रावबो फिनना होफिना। होमबा मा जागोन? इसिबां बयबो हब्राबाय, बयबो बुंबाय ससियेल मिडियायाव, बयबो रायलायबाय, बयखौबो रायबाय। खिन्थु गोजौ लेभेलनि गोजौआव थाग्रा मानसिफ्रा रावबो जेबो बुङा दाबो। माबा गावजों गावसो आसि थुलायबाय थायो, बैनो थिनदों बैनो थिनदों, उमुक थिनदों, फोरला थिनदों, थास' थिनदों। मा जाखो बेयो? खौसेथि गैयाबालाय अबाव बर'आ रावबो खौसेथि जानो रोङाबालाय? खौसेयानो जानो रोंला नामा बर'आ? जेब्लायबो बिदिनो सोरबा बैजों लोगो सोरबा बैजों लोगो मिलायला, बेबायदियावनो खौसे जानो रोंला। दाबो स्टुडेन्टफोर प्रटेस्ट खालामनायखौनो सोरबा थिनदों, उमुक थिनदों, फोरला थिनदोंसो होननानै दावराव जालायोबालाय मा जानो? गावजों गाव आसि थुलायबाय थानाय। बेखिनियानो लोगोफोर।
बुंबाबो बुङाबाबो आंथ' बुंनोबो रोंजोबा मा बुंगोन मा मागोनसो मोनो। हारसिङैसो साननानै थाबाय थायो। मावबा दांबा मबाइल दफा नायबानो बिनिल' नुनायखाय जाबाबो जायाबाबो फंनैसो बुंबाय लोगोफोर। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो। बेखिनियानोसै। बाय।